Hey guys, माबोरै दिनै आं नोंथांनि थाखाय मोजां भिडिअ लाना फैदों थ' नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय गाइस दिनै नोंथांमोननो बहुत बरिया भिडिअ लाबोदों गाइस र' थाथा फैगासिनो गाइस दै गिन्जि गाननाय मोनसे लाजिनाय मोनदों स्पर्टिं गाननाय ब्लेक बक्स नाइकनि मालसो नै फिटफाट पुरा स' गाइस आं दिनै नोंथांमोननि मोनसे भिडिअ लाबोना फैदों जे आंनि सासे लोगोआ मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों स' बे भिडिअआ माबा सेरजा हुनायनि बहुत मेल'डि देंखो एकदमबारे आइ लाइक सेरजा आंबो मोजां मोनो सेरजा सिफुं मथ'दे आं I love traditional guys I love traditional so anyway guys आं बहुत मोजां मोनो so बिथांनि बिदानो बुंनाय आरोना सेरजा so बिदाया बेनो हरदों आंनि लोगोनो so बे नों हगार होनना बुंनायनो so बिना YouTube चेनेल गैयानो so आंनिया आहा दोङो so आंनो हरबाय आरो बे लोगोआ बेखौ सोंनानै so बे भिडिअखौ हगार होननानै बुंदों गाइस बे सेरजा हुगिरिनि बिथांनि मुङानो जाबाय khwmtha Swargiary जोबोद मेल'डि एकदम बरिया मेल'डि देंखो स' आलायारननि दामदों स' आलायारननियाथ' जोंनि फार्स्ट बर'नि मेथाइमोन बियो दाबो बे गोमालांनो हमदों स' गाइस बिदि जानो नाङा आंनि साननायाव जुग जुग बे मेथाइआ जाहाथे थाबाय थाथों आं आसा खालामो स' नोंथांमोनाबो बेखौ भिडिअखौ शेयार खालाम आरो बे मेथाइखौ नोंथांमोनाबो खोनासं दाम जोबोद मोजां मेथाइ स' आरो आंनि चेनेलाव जाय गोदान फैदों बिसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो लोगोसे घन्टिखौ टें बजायना बेल आइकनखौ आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो मोजां मोनबा कमेन्टआव खिथाबानो जाबाय स' आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस नायलांदो